हेलो लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ आं नोंथांमोनखौ जोबोर बरायबाय। थ' बिदिब्ला थांनाय मोनसे भिडिअ आं नोंथांमोननो बुंदोंमोन खामानि गैयै लाइमोनफोरनो आसाम सरकारा 50,000 रां होगोन होननानै। फाइनालि दा बियो अफलाइन एप्लाइनि फर्मआ ओंखारनानै फैबाय। स' बिनिनो आं दा फर्मखौ बहा मोनगोन, माबायदि फिलआप खालामगोन, मा डकुमेन्ट्स नांगोन गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होगोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला बे भिडिअनि डिसक्रिपशनाव लिंकखौ होनानै दोनदों, बेनिफ्राय नायनानै लानो हागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा खावलायनाय, जुदि नोंथाङा जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आरो चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे खाथियाव थानाय बेल एबा घन्टा बटनखौबो गोसोम खालामनानै होदो। स' बिदिब्ला आंनिखौ आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउटिउब चेनेल लाइमोन इलेक्शन। थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायदो। सरकारा जाय आसनिनि गेजेरजों 2 लाख खामानि गैयै लाइमोननो रां होनो नागिरदों, बे आसनिनि मुङानो जाबाय सायाम। बे आसनिनि गेजेरजों आसाम सरकारा रायजोनि माबा मोनसे मावनो गोसो गुदुं, स्किल गोनां आरो रायजोनि जौगानायनि थाखाय खामानि गैयै लाइमोनखौ गावनि आथिङाव गसंथाहोनो नागिरदों। दा बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय माखासे एलिजिबिलिटि थानांगोन होननानै बुंदों। बेयो जाबाय बिथाङा आसामनि थागिबि जाथारनांगोन, बिथांनि बैसोआ 18 बोसोर जाथारनांगोन, बिथाङा खमैबो मेट्रिक पास जाथारनांगोन। बेखिनि गुन थायोब्लासो बिथाङा बे आसनिखौ एप्लाइ खालामनो हागोन, नङाब्ला एप्लाइ खालामनो हानाय नङा। दानिया फैदो अफलाइन फर्मखौ बहानिफ्राय मोनगोन। अबयसे दासिम अनलाइननि प्रसेसा जाथ'वाखै। स' अनलाइन प्रसेसा माब्ला जायो आं नोंथांमोननो गुबुन मोनसे भिडिअ बानायनानै होगोन। जुदि अनलाइन एप्लाइनि भिडिअ नांगौब्ला कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। बिदिब्ला नोंथांनि मबाइलनि क्रोम ब्राउजाराव थांनानै सार्च खालामदो। दानिया नोंथाङा बेवहाय सार्च खालामनानै हो industries.assam.gov.in, बेवहाय नोंथाङा बेखौ सार्च खालामनानै हो। सार्च खालामनानै होनायनि उनाव नोंथाङा बेवहाय नुनो मोनगोन गाहायाव दङ, बेवहाय गोजौआव दङ अर्गानाइजेसन इनफरमेशन एन्ड सार्भिस स्किम डकुमेन्ट्स, बेफोरबायदि दङ। बेनिफ्राय नोंथाङा नैबे स्किमावहाय क्लिक खालामनानै हो। स्किमाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा नैबे लेफ्ट साइडआव नुनो मोनदों, लेफ्ट साइडआव गोजौआवनो दङ स्वयं। बेयाव क्लिक खालामनानै होयोबा नोंथाङा बेवहाय नुनो मोनगोन। नोंथाङा दानिया बेवहाय डाउनल'डआव दङ। डाउनल'डआव नोंथाङा मोनथाम रोखोमनि डाउनल'ड खालामनो हागोन। नोंथाङा स्वयंनि स्किमखौ नायनो हागोन। स्किमावहा मा रुल एन्ड रेगुलेसन दङ नोंथाङा बेखौ फरायनानै लानो हागोन। बेनिफ्राय लास्ट डेट अफ साबमिसन दङ, बेवहाय नोंथाङा फर्म दङ। बेनिफ्राय नोंथाङा दानिया बबेखौ नांगौ, जोंनि थाखाय एप्लिकेसन फर्मखौसो नांगौ। स' जों दा बेवहाय एप्लिकेसन फर्मखौ डाउनल'ड खालामनानै लानोसै। एप्लिकेसन फर्मखौ बेवहाय बिदि फैगोन, बेवहाय एप्लिकेसन फर्म फर सेम स्किम, नोंथाङा बेखौ डाउनल'ड खालामनानै हो। डाउनल'ड खालामनायनि उनाव गोजौआव डाउनल'ड जागोन। डाउनल'ड जायोबा नैबायदि मोनसे फर्म ओंखारनानै फैगोन। दानिया बे फर्मखौ माबायदि फिलआप खालामगोन नोंथाङा, स' आं बेवहाय देखायनानै होगोन नोंथांमोननो मा नांगौ, मा नाङा, मा डकुमेन्ट्स नांगोन नोंथांमोननो बेवहाय आं बुंग्रोनानै होगोन। स' नोंथाङा बेवहाय आं डकुमेन्ट्सनि सोमोन्दै बुंग्रोनानै होनोसै। नोंथांमोननो बेवहाय नायदो डकुमेन्ट्स टु बि एटाच्ड, बेवहाय दङ प्रुफ अफ आइडेन्टिटि। नोंथांनि जायखिजाया मोनसे प्रुफ नांगोन, सेल्फ सार्टिफाइड थानाय जायखिजाया सेल्फ सार्टिफाइड मा डकुमेन्ट्स नांगोन, भटार आइडियानो हक, ड्राइभिं लाइसेन्सआनो हक, पान कार्डआनो हक, बा आधार कार्ड नङाबा पासपर्ट, जायखिजाया बेनिनो मोनसे डकुमेन्ट्स नोंथाङा बेवहाय डुप्लिकेट कपि होनांगोन, अर्थात जेरक्स कपि होफानानै नांगोन। बेनिफ्राय प्रुफ आइडेन्टिटि, नोंथांनि आइडेन्टिटि प्रुफनि थाखाय एड्रेस प्रुफनि मा थानांगोन नायदो। एड्रेस अफ द बिजनेस इन्टारप्राइज, नोंथाङा बे फेक्ट्रिखौ बा नोंथाङा बे दखानखौ बा जायखिजाया नोंथाङा मा खुलिदों बेखौ बबेयाव होदों बेनि एड्रेस प्रुफ नांगोन। कपिस अफ रिलेभेन्ट लाइसेन्स, नोंथाङा जुदि बेखौ रेजिस्टार खालामोबा बेनि लाइसेन्स थानांगोन। बेनिफ्राय रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट दंबा सार्टिफिकेटखौ होफानांगोन। बेनिफ्राय आदार डकुमेन्ट्स पार्टेनिं टु बि द अनारशिप आइडेन्टिटि एन्ड एड्रेस अफ बिजनेस इउनिट, नोंथाङा बे बिजनेसखौ, नोंथाङा बे फेक्ट्रिखौबा, नोंथाङा बे दखानखौबा, नोंथाङा बे जायखिजाया मा खुलिदों बा इन्स्टिटिउटआनो हक, जियानो हक, नोंथाङा बबेयाव खुलिदों बेनि गासै एड्रेस प्रुफखौ, एड्रेस सार्टिफिकेटखौ बेवहाय होफानांगोन। Project report to be the proposed project containing details of technical and economical viability. थ' डकुमेन्ट्सआ एसेबां गोनां गैया। थ' नोंथाङा बे मोनथामानो डकुमेन्ट्स नोंथाङा बेवहाय बेजों लोगोसे फर्मजों लोगोसे बेवहाय एटाच खालामनानै हरफानांगन। बेनिफ्राय नोंथाङा नुनो मोनगोन एप्लिकेसन फर्म स्वामी विवेकानन्द आसाम इयुथ इम्पावारमेन्ट स्किम। नोंथाङा दानिया बेखौ नाम्बार एआव दङ फर अफिस इउज अनलि, नोंथाङा बेवहाय इन्टारप्राइज नाम, नोंथांनि दखाना मा बेखौ बेवहाय नोंथाङा सेलेक्ट खालामनांगौ, गोनांथिया बेखौ अफिस इउजनि थाखायल'सो। बेनिफ्राय बियाव दङ इनफरमेसन एबाउट एप्लिकेन्ट, दानिया नोंथांनि डिटेल्सखौ बेयाव होनांसिगोन। दानिया फार्स्टआवनो दङ नेम, नेमाव नोंथांनि नेमखौ फिलआप खालामदो, डेट अफ बार्थ, जन्म तारिखखौ होदो, बेनिफ्राय जेन्डार मेल फिमेल, नोंथाङा रेसिडेन्सियेल एड्रेस, मबाइल नाम्बार, नोंथाङा नोंथांनि जायगायाव थानाय जायखिजाया मोनसे कन्टेक्ट नाम्बारखौ बेयाव नांगोन, मबाइलानो जा टेलिफनानो जा, अर्थात बेयाव मबाइल नाम्बार होनो होदों, मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय।
बेनिफ्राय एकाडेमिक क्वालिफिकेशन नोंथाङा बेसेबांसिम फरायखो बेखौ बेवहाय होनांगोन एक्सपिरियेन्स इन लाइन अफ एक्टिभिटिस नोंथाङा बे खामानि मावनायाव बेसेबां बोसोरसिम नोंथांहा एक्सपिरियेन्स दङ बेखौ नोंथाङा बेवहाय होनांगोन 1 बोसोर 2 बोसोर जायखिजाया नोंथाङा बेसेबां एक्सपिरियेन्स दङ बेनिफ्राय नम्बर 2 दङ आधार पान इलेक्शन भट आइडेन्टिफिकेशन कार्ड पासपोर्ट ड्राइभिं लाइसेन्स नम्बर एनी वन आउट अफ दिस बिनि जायखिजाया नोंथांनि पान कार्डआनो हक भटार आइडियानो हक पासपोर्टआनो हक ड्राइभिं लाइसेन्सआनो हक बिनि बे नाम्बारखौ बेवहाय नोंथाङा मेनसन खालामनानै होनांगोन नम्बर 3 दङ बिजनेस इनफरमेशन दानिया नोंथाङा मा मावगासिनो दङ बेखौ बेवहाय नोंथाङा डिटेल्स होनांगोन स नेम अफ द एन्टारप्राइज कन्स्टिट्यूशन प्लेस टिक दानिया नोंथाङा मा खालामगासिनो दङ प्रोप्राइटरी खालामगासिनो दङ ना पार्टनारशिप खालामगासिनो दङ ना प्राइवेट लिमिटेड खालामगासिनो दङ लिमिटेड कम्पानि खालामगासिनो दङ बा एनि आदार स्पेसिफिक नोंथाङा मा खालामगासिनो दङ बेवहाय बेखौ सेलेक्ट खालामनानै होनांगोन बेनिफ्राय दङ कारेन्ट बिजनेस एड्रेस नोंथाङा दा बबेयाव बे बेफारखौ खालामगासिनो बबेयाव बिजनेसखौ खालामगासिनो अर्थात स्टेटआ बबेयाव आसामाव ना आसामनि बाहेराव जायखिजाया नोंथाङा मा स्टेटआव खालामगासिनो दङ बेखौ बेवहाय फिल आप खालामनानै होनांगोन बेनिफ्राय पिन कड बिजनेस प्रेमिसेस प्लेस टिक दानिया नोंथाङा बे लानाय जायगाया नोंथांनि रेन्टेल ना गावनि ना भारायाव लानाय बेखौ बेवहाय मेनसन खालामनानै होनांगोन बेनिफ्राय टेलिफन नाम्बार नोंथांनि अफिसियेल टेलिफन नाम्बारखौ बेवहाय होनांगन ओमफ्राय मबाइल नाम्बार गावनि जितु ओनार पार्सनेल नाम्बार दङ बेवहाय बेखौ होनांगोन इमेल आइडि मोनसे होनांगोन बेनिफ्राय बिजनेस एक्टिभिटी फिल एकर्डिंलि एक्जिस्टिं नोंथाङा दानिया बे बिजनेसखौ सिगांनिफ्रायनो खालामगासिनो दं ना दा गोदानै खालामदों बेखौ बेवहाय डिटेल्स होनांगोन डेट अफ कमेन्समेन्ट नोंथाङा बे बेफारखौ बेसे समनिफ्राय बेसे तारिखनिफ्राय बेसे बोसोरनिफ्राय खालामगासिनो दङ बेखौ बेवहाय मेनसन खालामनानै होनांगोन बेनिफ्राय वेदार इउ निड इट रेजिस्टार प्लिज दानिया नोंथाङा बे नोंथांनि कम्पानिया जुदि नोंथांनि फेक्टरिया जुदि रेजिस्टार जानायब्ला बेवहाय खालामदों खालामाखै येस नो बेवहाय टिक खालामनानै हो बेनिफ्राय इफ रेजिस्टार प्लिज मेनसन रेजिस्ट्रेशन नाम्बार एन्ड द एक्ट आन्डार व्हिच रेजिस्टार्ड दानिया नोंथाङा जुदि रेजिस्टार खालामबायबा रेजिस्टार नाम्बारखौ बेयाव होनांगोन आरो जुदि खालामाखैब्ला होनो गोनांथि गैया तो बेनिफ्राय बेवहाय रेजिस्टार अफिस एड्रेस इफ रेजिस्टार्ड जुदि नोंथाङा अफिस बानायबायब्ला रेजिस्टार खालामबायब्ला दानिया बेखौ बेवहाय नोंथाङा मेनसन खालामना होनांगोन ससियेल केटेगरि दानिया नोंथाङा बबे केटेगरियाव गोलैयो एससि एसटि ओबिसि माइनरिटि कमिउनिटि बबेयाव गोलैयो नोंथाङा बेखौ टिक खालामनानै हो बुद्धिस्टआव गोलैयो मुस्लिमाव गोलैयो ख्रिस्टियानाव गोलैयो सिख्सआव गोलैयो जेन्सआव गोलैयो आदार्स जायखिजाया बबे कमिउनिटियाव गोलैयो बबे केटेगरियाव गोलैयो नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय तो बेखिनियानो फर्म फिलआपआ बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव फैब्ला नुगोन बेवहाय नोंथाङा माब्ला साबमिट होगोन बेखौ बेवहाय तारिखखौ होदो बेनिफ्राय नोंथाङा नैबे राइट साइडआव नायदो राइट साइडआव सिगनेचार अफ एप्लिकेन्ट बेवहाय नोंथाङा साइन खालामनानै होब्लानो जाबाय तो बिदिब्ला फर्मआ बेखिनियानोमोन नोंथाङा जुदि फर्मखौ नांगौब्ला बेवहाय वेबसाइटआव थांनानै industries.assam.gov.in थांनानै gov.in थांनानै नोंथाङा बेखौ आसा खालामो नोंथाङा दिनै बे भिडिअखौ नायनानै बुजिमोनबाय जानांगौ जुदि बुजिमोनाखैब्ला मायाबा सोंनो गोनां दङब्ला डाउट दंबायब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव थांनानै सोंनो हागोन जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जुदि गाज्रि मोनदोंब्ला डिसलाइकबो खालामजागोन नोंथांनि खोथा आरो जुदि चेनेलाव गोदानै नायबाय थादोंब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै मानोना बेबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैयो नोंथांमोना बेखौ सिगाङै मोननो हागोन